जुदि दाबायदियाव इलेक्शन खालामोब्ला बिथाङा बुंदों कि लोगो लोगो थांनानै न' लुहैगोन। आरे थांनाय नोंथांनि सरकार समाव बेसेबां बर' सुबुंफ्रा न' मोनि दङ, न' गैयै दङ, बिथांमोननो न' लुना हैथां। गुबुन जाथिनोसो माने ट्राइबेल नङै मानसिनोसो न' लुना होगोन, बेबो ट्राइबेल एरिया हायावहाय। गुबुन जातिखौ लाबोनानै दोनफैयो आरो गुबुन जाति फैनायखौ बिथाङा मा होनदों न' लुनानै होयो। बे बिराद गोबां दुखुनांथाव बाथ्रा। बेखौ आं निउसाव नुनानै गोबां लाजिनो मोनदों। बे बिथाङा सासे जोंनि बर' हारिनि लिडार नंगौना नङा बेखौबो आङो साननाय दङ। पार्टिखौ, मालायनि पार्टिखौ उलुं जुलुं खालामनो नागिरो, बिनिफ्राय जानगाराव थानांगौ। खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन। फार्स्ट अफ अल बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड राइजिं माने राइजिं बड'लेण्ड बिथांमोनखौ गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय। आसलथे बिटिसिनि आगुनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि बायजोनि रायजो राजाफोरनि मोनथायनि सायावहाय मानो एसेबां खेंस्लायै थायो। दिनै नुनो मोन्दों बिथाङा माखासे निउसाव बुंदों मानगोनां EM रनजित बसुमतारी बिथांखौ 2008 मायथाइयावसो फैदों होननानै बिथांखौ लाजि फोनांदों। बिथाङा खालि बर'आ जे बिटिसिआव हाबफैदों बेखौल' बिथाङा मखस्थ' थायो नामा? दिनै नन ट्राइबेल बिथाङा माने सोनानै दोनफैदों आरो बिथाङा नन ट्राइबेल सुबुंफ्रा बेयाव जायगा लाफैदों, बिनि हिसाब खिथाबखौ मानो बिथाङा लाया? आरो बिथाङा मानो नन ट्राइबेल सुबुंफोरखौ दिनै ट्राइबेल एरिया, ट्राइबेल जायगायावहाय दोननानै हानि मोन्थाय होयो आरो बिनि उनाव न' लुनानै होयो? इभेन बिथाङा दिनै गावनि पलिटिक्सनि लाबालाबनि थाखाय बिथाङा खालामबाय दे, बुजिबाय दे। बिथाङा गावनि BPF पार्टिनि पलिटिक्सनि थाखाय बेखौहाय बिथाङा बै समाव हायासै सरकारखौ फोथांबाय थानो थाखाय। नाथाय हारिनि जुदि सानग्रामोनब्ला दिनै मानगोनां प्रमद बर' सारा गभर्नमेन्ट दानाय लोगो लोगोनो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक प्रटेक्शनखौ लानानै बिथाङा माखासे गावनिनो सरकार खुंनाय समाव 2019आवहाय मा होनदों मोनसे केस होदोंमोन ट्राइबेल बेल एन्ड ब्लक प्रटेक्शनखौ लानानै। बेखौहाय बेयावहाय इउज खालामबाय। दा बेखौहाय लानानै दा बेवहाय बाहायनो नागिरदों। दा दिनैहाय बिथाङा बेखौ लानानै एगेन्स्टै जोंनि हारिनि मा होनदों बेरेखानि खामानि मावनो थांगासिनो दं। दिनै जुदि दाबायदियाव इलेक्शन खालामोब्ला बिथाङा बुंदों कि लोगो लोगो थांनानै न' लुहैगोन। आरे थांनाय नोंथांनि सरकार समाव बेसेबां बर' सुबुंफ्रा न' मोनि दङ, न' गैयै दङ, बिथांमोननो न' लुना हैथां। गुबुन जाथिनोसो माने ट्राइबेल नङै मानसिनोसो न' लुना होगोन, बेबो ट्राइबेल एरिया हायावहाय। नायदो मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि खामानिखौ। जेब्ला रिपाब्लिक अफ इन्डिया 27 जानुवारि 1950आवहाय जादोंमोन, 26 जानुवारि 1950 बेवहाय जादोंमोन, अब्ला बै समनि सिगांनो 1886 मायथाइयाव नोंथांमोना थांना नायहैनो हागोन। 1886नि 10 सेप्टारावहाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लक प्रटेक्शनखौ लानानै ब्रिटिश इन्डिया गभर्नमेन्ट समावनो बेखौ दाना गालांखादों जे फैगोन समावहाय ट्राइबेल सुबुंफ्रा एसे प्रटेक्ट थाथों होननानै। स' बे हिसाबै दिनैहाय जोङो बे राइट्सखौ लानानै बिथाङा गावनि सरकार खुंथाय समाव बेखौ खालामनांगौसोमोन, इलेक्शन खालामनांगौसोमोन। बर' माहारिखौ जेसेबां हायो बिथाङा माने बिटिसिनि बायजोनिफ्राय थानाय सुबुंफोरखौ लाबोनानै पपुलेसनखौ बारायनांगौसोमोन। स्रोद स्रोदै बिथाङा, नाथाय बिथाङा गावनि जाथिनि सुबुं फैनायखौसो हिसाब खिथाब लायो, नाथाय गुबुन जातिखौ लाबोनानै दोनफैयो आरो गुबुन जाति फैनायखौ बिथाङा मा होनदों न' लुनानै होयो। बे बिराद गोबां दुखुनांथाव बाथ्रा। बेखौ आं निउसाव नुनानै गोबां लाजिनो मोनदों। बे बिथाङा सासे जोंनि बर' हारिनि लिडार नंगौना नङा बेखौबो आङो साननाय दङ। आरो नैबे मोनसे बाथ्राखौ बिथाङा निउसाव नायनानै लाजिगोन ना लाजियाखै आं बेखौ मिथिला, नाथाय आं बेखौ बुंनो सानदों। मानगोनां दानि 2020 मायथाइनिफ्रायनो बिथाङा BJP नेशनेल जेनेरेल सेक्रेटारि जाना दं। बेनो जाबाय MP दिलीप सयकिया सार। बिथाङा रोखायै बुंबाय जे हाग्रामा महिलारि बिथांनि जि नाजानाय UPPL आरो BJP एलायन्स सरकारखौ बे फेलें। जेब्लासिम UPPL एन्ड BJP एलायन्स थागोन BTR आवहाय, अब्लासिम प्रमद बर' सारानो चिफ जानानै थाबाय थागोन। इभेन बिथाङा जुदि नाजानानै जुदि RSSनि आथिङाव हमै हमै जुदि बिथाङा जुदि नाजानानै जुदि UPPL BJP जुदि जाब्लाबो बिथाङा बेखौ बुजिना लाखानांगोन जे मानगोनां प्रमद बर' सारा चिफ जाना थागोन। बेखौ बिथाङा बुजियोब्ला बिथाङा बेफोरबायदि खामानिफ्राय जानगाराव थानांगौ। आरो लोगोसे बिथाङा नैबे बाथ्राखौबो बुंजादों, पावाराव गैयाबा बिथाङा भेलुलेस जायो। आरो बिथाङा गोबां मा होनदों पार्टिखौ, मालायनि पार्टिखौ उलुं जुलुं खालामनो नागिरो, बिनिफ्राय जानगाराव थानांगौ। बे बाथ्राखौ मानगोनां MP दिलीप सयकिया बिथाङाबो बुंदों। हाग्रामा महिलारि सारनि माखासे बाथ्राफोरखौ जों नुनो मोनजोब्बाय। बिथाङा नैबे बाथ्राखौबो दाख्लै बेवहाय बुंदोंमोन, आं 2019आव सरकाराव थानांगौमोन। बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय BJPआ UPPLखौ लानानै सरकार दादों। मानो थाखाय होखारजाखो बेखौ मानो बुंना लाया?
बिथाङा नैबे बाथ्राखौसो सोङो आङो मानि थाखायहाय हाग्रामा महिलारिया बिजेपिजों जोगार जाखो खारनबो थानो हागौ ना दिनै भारत हादरावहाय भारत हादरखौ जौगानाय लाबोगासिनो दं मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी सार बिथाङा दिनै चन्द्रयान 3खौनो मोनसे गिदिर साक्सेसफुल दिनै हादर नाङैनो चन्द्रयान 3नि थाखाय बेसेबां मा होनदों फेमास जागासिनो दङ बेल' नङा गोबां खामानि नाथाय बैफोरबायदि हादोर जौगानायनि खामानि मावग्रा पार्टिखौ दिनै मानगोनां नरेन्द्र मोदी बिथाङा भट बियालासिनो देरहानोबो हागौदां आं बेखौ सानदों माने बिथाङा एफा गिदिर खामानि मावलांगासिनो दङ स' बैबायदि पार्टिजों बिथाङा एगेन्स्ट जानानै दङ आरो बैबायदि पार्टिखौ बिथाङा सिफायनो इउपिपिएल हानजाजों माने जोगार जाथों दसेनो ओरै आथिं हमहैयो दसेनो बिजेपिखौ सोंखारियो दसेनो आथिङाव हमहैयो दसेनो सोंखारियो दसेनो धोरोमखौ लानानै दाङाबाजिबो खालामनो नागिरो बिथाङा दसेनो हरलायगोन मानगोनां प्रमद बर' सारालायनो मा होनदों बिटिआर आवहाय गोबां उइक फेमिलिफोरखौ गोबां उइक गामिफोरखौ लायनो मा होनदों खृष्टान धोरोमाव सोदों बेबायदि मोनसे कमप्लेन हरखांबाय आरो लोगो लोगोनो खृष्टान धोरोमनि मानसिफोरजों थांनानै बिथाङा मा होनदों मा होनोमोनलाय बेखौ गिर्जा खालामहैयो बाइबेल फरायहैयो नायदो बिथांनि पलिटिक्सआ माबायदि बिनिखायनो दिनै बिथाङा आरो मोनसे बाथ्रा बुंदों मुस्लिम बिथांमोनजों बिथाङा माने गसंनानै थाबाय थागोन जाहैदों मुस्लिम बिथांमोनजों थ' गसंनानै थानाया बयबो थानांगौ दिनै आङो नैबे जोंहा बड'लेण्ड रादाबनि जाय रिपर्टार बिथांमोननि न'खराव आं जुदि थांनानै बिथांनि हाखौ आवग्रिना हायोबा बिथाङा आंखौ गारगोन नामा बेथ' आइननि रिपाब्लिक अफ इण्डियानि सिगांनिनो दानानै दोनलांनाय 1886 मायथाइनिनो बियो 10 चेप्टारावनो लिरनानै गालांखानाय अब्ला बेखौसो जों लुबैदोंना राइट्सखौ नङा होमबा स' बे हिसाबै मानगोनां बिटिसिनि आगु हाग्रामा महिलारि सारनि जि माखासे बिबुंथि बेफोर गोबां भेलुलेस जानानै दङ आरो बिनि थाखायनो आं बिथांखौ दुखु फोरमायदों आरो लोगोसे बे दिनैनि बे भिडिअनि दारै आं मोनसे बाथ्रा बुंनो लुबैदों रिक्वेस्ट खालामदों बिथांमोननि जानला मानला माने कन्टेन्टफोरखौ लानानै लाजि फोनांनायनि हुदानिफ्राय गार दिनै इउपिपिएल पार्टिनि मानसिफोरा दिनै रावबो लिडारखौ लाजि फोनाङाखै नोंथाङा नोंथांनि खुगाजों रायजो राजाफोरखौ देरहाहोनो नाजा बिदि नङा जे सोरखौबा नों लाजि फोनांनाय सोरनिबा न'आवहाय भिडिअ खेबहैनाय सोरनिबा न'आवहाय थांनाय गोबां लाजिनांथाव बाथ्रा बेफोरो स' बिनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि जि बिपिएफ आइटिसिएलनि टिम बेनिफ्राय जानगाराव थानांगौ थेंक इउ चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन